बाय लोगोफोर आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाबाय नै आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। बिनि थाखायनो नोंथांमोनजों आं थांनाय जायगाखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय। नै आं ड्रेस गानबाय। दा थांनोसै। दा नै आं हासबेन्डजों थांगोन, फिसालायाबो थांगोन। जों स्कुटियावनो थांगोन साथामजों। बेबायदिनो थांनांगौ जायो लोगोफोर, मा खालामनो आरो। मोनफैबाय लोगोफोर, आं मंगलियाव फैदों। दा फैदो आं मा बायदों। হাজার হচ্ছে ব্যাটারি হবে, 650 হচ্ছে ব্যাটারি হবে, 63 হবে, 1000 হবে। Mark na pa eh? Ha? Yan lo ba? এখন Oo. এখন এনে বাদে হবে। খুলে দিলে ভাই। Camera video clear ahibo, kola to nahibo, kola. लोगोफोर नै आं बेखौनो बायनो फैदोंमोन। आंनि मबाइला गाज्रि जादों नालाय बिनि थाखाय दा आङो V29 Pro खौनो लानाय जाबाय। फैसाखौबो होबाय फाननानै। यारे 10,000 आरो माखासेखौ नै दा जोङो फाइनालि बेखौ लाबाय आरो दा जोङो बेनिफ्राय थांसिगोन। केसनि फैबाय नामा? ফোন লাগে लामारबाय दायो नै लोगोफोर, केसबो खालामबाय फैसा। दा थांनोसै।
मबाइलखौ सुपार मार्केटाव बायदोंमोन दा नै फैबाय जोङो मबाइलनि टेम्पार ग्लास लागायगोन दखाना बिसानिनो दखान आरो जाय दखानाव आं बायदों बे दखाननि बिगोमानि दखाना गंनैथ' ओमफ्राय मोनसे दखानाव टेम्पार ग्लासा गैया गुबुन मोनसे दखानाव टेम्पार ग्लासखौ लगायना होगोन आरो बिथांमोना बेनिखायनो नै थांगासिनो दङ जोङो दायो जों न'आवनो ओंखाम जाना फैदों नालाय बारा गोबाव जायाखै आरो जों लोङासै बेनिफ्राय साना खांबाय आटथायासो बेनिफ्राय नै दा जोङो फिसालाया मम' जानो होननायखाय चिकेन मम' जाहोबाय आरो गोदै दैखौबो जाहोबाय दा जों बेयाव थांनोसै न'आव आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोननाय जाबाय गोजोन्थों